Oh. Aduh, semua. Harus tinggal kan ya. Ini kamu baru masang. नोंथांमोनखौ आं चेनेलाव बरायबाय दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो होनबानो गासैबो खोथाखौ आं फोरमायजोबगोन बे भिडिअनि जाहोनखौ फोरमायजोबगोन आं नोंथांमोना आं चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे आरोबाव गोदान भिडिअ लाना फैनो हायो फैदो लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै नोंथांमोना बे भिडिअखौ नुबाय जानो हागौ सासे सिख्लाया सेंग्राखौ खुदुमदों सेंग्राफोरा माखासे बुरजाथार सेंग्राफोरा बुरजाथार ओमफ्राय सिख्लाया मा सासेल' मा खालामनाय नुनो मोनो नोंथांमोना माने खुदुमनाय आरो भिडिअबो लादोङो सासे भिडिअबो लानाय नुदोंमोन नोंथांमोना भिडिअबो खालामदो लामायाव मा खालामदो लामायाव खुदुमलायनाय मोनसे भिडिअ सेंग्राफोरा माखासे आरो सिख्लाया सासेल' लोगोफोर बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो होनबानो खोथाखौ आं फारि फारि खोन्थानोसै लोगोफोर बे भिडिअआ जाहैबाय गार'नि मोनसे भाइरेल भिडिअमोन बिसोर मा खालामदो सिख्ला सासेल' इनिफ्राय सिख्लाखौ लांनानै बिसोर मा खालामदो बिसोर मोनसे लामायाव बिदिनो पार्टि खालामनानै मा जाखो भिडिअ खालामदो लामा मोनसे गेजेराव भिडिअ लानो नागिरबाय भिडिअ खालामबाय लोंबाय जाबाय भिडिअ खालामदो इसोर बिदिनो आजिखालि मानसिफोरा बिदिनो खालि भिडिअ खालामनाय लोंनाय माबानायल' मिथिगो बिदिनोसै लोगोफोर खालि मानसिफोरा भिडिअ खालामनाय माबानाय भाइरेल खालामनो नागिरो बे मोनसे भाइरेल भिडिअ गार'नि मोनसे भाइरेल भिडिअमोन नोंथांमोना बे भिडिअखौ माबायदि मोनखौ कमेन्टआव खोन्थाहरदो आरो नोंथांमोना आं चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैनो हायो नोंसोरनि अननायाव लोगोफोर एसेनोसै लोगोफोर